जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जों बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा खौरांगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै जथायै सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे जुडिशियेल आसाम जुडिशियेल सार्भिस जे बे सार्भिसाव जिथुनिखि बर' लेंगुवेजखौ सोफादेरिनि थाखाय मोनसे खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ लादों। खारन जोंनि बे बर' रावा एबा बर' लेंगुवेजआ जोंनि भारत संबिजितनि 8थि फारिलाइयाव सोजानाय मोनसे राव। बे रावखौ दिनै आसाम सरकारा निग्लेक्ट खालामनानै गावसोरनि बे आसामनिनो मोनसे असमिया रावखौल' बेयावहाय जोङो होनायखौ नुनो मोन्दों, अर्थात कम्पालसरि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबैनो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जथायै बे हाबाफारिखौ खुद्रिसारनाय आरो एडभार्टाइजमेन्टखौ सावनाय बे हाबाफारिखौ दिनैनि बे तारिखआव जोङो लानो गोनां बाध्य जादों होननानै जों बुंनो नागिरदों। बे जिथुनिखि दिनैनि सेथि बे दिनाव बे हाबाफारियाव जा एडभार्टाइजमेन्ट सावनाय जिथुनिखि हाबाफारि लादों, बे हाबाफारि लानायाव जुदि आसाम सरकारा जुदि गनायाब्ला उननि समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव बेबायदि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै जोङो फोसावनाय जायो। जोंनि बर' लेंगुवेजआ बियो निस्सय नंगौ। जोंनि बे बर' लेंगुवेजखौ आगोलनिफ्रायनो जिखि जाया मोनसे एग्जामावनो जा, मोनसे सार्भिसनि एग्जामावनो जा, फरायसालिनि माखासे माबाफ्रावनो जा, आसाम सरकारा बे लेंगुवेज जोंनि बर' रावनि फारसे एसे माने गुरुत्व होयै एबा बिमा गदायनि नोजोरजों नायबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेबायदिनो सम सम बेबायदि खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों, जेब्लासिम आसाम सरकारा जोंनि बर' रावखौ 8th शेड्युलाव हाबनाय हिसाबै जे समान अधिकार एबा समान मोनथायखौ होआब्ला बेबायदिनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बे हाबाफारिखौ लाबोबाय थागोन होननानै जोंनि सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे बाथ्राखौ दिनै मिडियानि सिगाङाव बुंथिना होनाय जायो। আজি আমি বিশ্বনাথ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আসাম জুডিচিয়েল সাৰ্ভিছত আমি 50 নম্বৰৰ বড়ো লেংগুৱেজত পাব লাগিছিল পেপাৰ, কিন্তু আমি এইটো পোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি বিশ্বনাথ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি আমি এডভাৰ্টাইজমেণ্টটো জ্বলোৱা কাৰ্যসূচী লৈছে। এইটো আমি আমালোকৰ ইয়াতে নহয়, অল অসমত যিমানটো আমাৰ বড়ো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ হেড অফিচ আছে তাত আমি এই কাৰ্যসূচীটো লৈছোঁ। আমাৰ ডিমাণ্ডে এইটোৱে, আমাৰ যেনেকুৱা হ'লে আমাৰ বড়ো লেংগুৱেজৰ পেপাৰৰ 50 নম্বৰটো আমাৰ লাগিবই। এইটো আমাৰ আজি কাৰ্যসূচী লোৱাৰ মূল উদ্দেশ্য এইটোৱে।